फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानांगौनि थाखाय टंलायाव सांग्रांथियारि हाबाफारि। आथिखालाव लाइमोन बैसोआव गोबां रोखोमनि फेग्रा मुवा सोबनाय जानाय हुदाया सानफा एफा बांबोनायखौ नोजोर बोनानै बेफोरखौ सुबुं समाजनिफ्राय जानगाराव दोननांगौनि थांखियै दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला जौमा फरायसालिनि अडिटोरियाम नब्लां न'आव फरायफुनाय माखासे लाइमोन फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जुथायै लानानै बिटिसि सरकारनि सोलोंथाइ बिफान लोगोसे बड'लेण्ड जौगाखां फाउन्डेसननि बानजायनायाव फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव जानांगौनि थाखाय सानसेनि हाबाफारि लानानै सांग्रांथियारि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै UNDP बिफानाव खामानि मावनाय अर्जुन नार्जारिया मा फोरमायखो खोनासंनानै लादो। आच्छा, गिबिथाराव जा नैबे हाबाफारिनि आयदा बायदियै आं मिडिया पार्सन लिंहरनाय हिसाबै जोंहा बड'सानिफ्राय सफैनो हानाय जोंहा आंनि लोगो बिथांमोन आरो निउस लाइभ जा निउस 24 बड'लेण्ड ना जोंहा आदा कनेक्ट थाबाय, ओमफ्राय बड'सानि हिसाबैथ' जोंहा सोरां फैदो आरो मोनसेया जाबाय टाइम्स नाव बड'लेण्ड। गिबिथाराव आं नोंसोरखौ थेंक इउ होग्रोनि आरो ना, थेंक इउ होग्रोगोन आङो। मानो होननानै बुङोब्ला जों जायखिजाया मोनसे हाबाफारि लायोब्ला जोङो मोनसे पाब्लिसिटि रायजो राजानि खाथियाव हरनाय जायोथ'। आं नोंखौ लेंहरनाय हिसाबै बा नोंथांमोनखौ लेंहरनाय हिसाबै नोंसोरो माने बिराद स्पिड फैदो आरो ओमफ्राय प्रग्रामखौ कभार खालायनायनि थेंक इउ स' माच। दा प्रग्रामनि सोमोन्दै बेखौनो आं बुंगोन जा नै जोंनि फरायसुलि दङ। जोङो दिनै बर्थमान जों टंला कलेजाव दङ, टंला जौमा फरायसालिमायाव जोङो दङ। हाबाफारिनि गुबै थांखियानो जाहैबाय गभर्नमेन्ट अफ बिटिसिआ थ्रु माने जा एडुकेसन डिपार्टमेन्टनि थ्रुयै बिथांमोना मोनसे साबस्टेन्स एबिउसनि सायाव गोदोर मोनसे प्रग्राम लन्च खालायदो बिथांमोना। दा बै प्रग्रामनि बायदियैनो जोंनि मोनब्रैबो जिल्लायाव सोलिदो, ओमफ्राय मोनब्रैबो जिल्लायाव दा सोलिगासिनो। ओमफ्राय जोंनि उदालगुरियावबो बिराद बुरजा प्रग्रामा सोलिगासिनो। दा ओमफ्राय आंनियावबो माखासे दायित्वआ फैदो आरो। दा बे ड्राग्स बा साबस्टेन्स एबिउसनि हाबाफारिखौ डिपार्टमेन्ट अफ इडुकेसना आन्डार गभर्नमेन्ट अफ बड'लेण्ड बिथांमोनना उदालगुरिनि माखासे लकेल स्टेक हल्डार NGOफोरखौ लाफानानै खामानि मावदो आरो। दा बै खामानिखौ मावनोनो उदालगुरिनि मोनसे NGO जोंहा BDF बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन बिथांमोनखौ कलाबरेसनाव लादो। ओमफ्राय जोंखौबो खावलायनायलाय BDFनि सासे आदा जोंहा मनजिब मुसाहारि बिथाङा जोङो आदादो आंदो जोङो मोनसे टिसाव जोङो दंखायोमोन आरो ससियेल सेक्टराव जोंहा जों ज' खामानि मावबाय थानायलाय बिथाङा आंनियाव फन हरदो बियो। फन हरना बुंहरबाय जे फंबायाबो हायोब्ला जिहेतु नोंसोरबो लकेलि बिराद एक्टिभलि माखासे खामानिखौ मावो, एसे नोंसोरो माने क्लाब जानानै नैबे खामानिखौ माव होननानै आंनो माखासे कलेजनि दायित्व होदो। आंनि दायित्वआव गासै 14 खाननिबो बारा दायित्व आंनियाव फैदो आरो दा बेखौ टाइमलि खारफानो आं बिराद नाजागासिनो। आरो जोङो टंलानिफ्राय जोङो नलेज पार्टनार हिसाबै जोंहा बैथा फाउन्डेसन जोङो थाफाबाय आरो बैथा फाउन्डेसननि जोंहा जेनेरेल सेक्रेटारि जोंहा सुशान्त दायाबो दङ। ओमफ्राय नैबे हाबाफारिखौ जों टंला कलेजाव लानायनि सिगाङाव जोङो माने फार्स्टआव जोङो माने जिहेतु सरकारनिफ्राय मोनसे अर्डार फैखादो, बे अर्डारखौ गासै जाय कलेजफोरखौ सायख'नाय जादों सरकारा बेखौ जों सायख'वाखै। बे कलेजफोरखौ माबे कलेजाव जुनियर कलेज थानो हागौ, सिनियर सेकेन्डारि स्कुल थानो हागौ, बैफोर कलेजेस बा स्कुलफोरखौ सरकारनिफ्रायनो सायख'ना हरखानाय आरो। दा बे हरखानायाव ओमफ्राय जोङो बिथांमोननि मेनेजमेन्ट कमिटि जेराव प्रिन्सिपाल थागोन बा हेडमास्टार थागोन, बे मेनेजमेन्ट कमिटि बिथांमोननो जोङो थांनानै बे जों लेटार बा अर्डारखौ जोङो बिथांमोननो होबाय, होनानै जोङो सिडिउलखौ जोङो बानायदो आरो। बानायोब्ला जोङो टंला कलेजाव जोङो फैनानै जोङो प्रिन्सिपाल बिथांजों जों रायज्लायबाय, जोंहा प्रसेन दैमारि सार बिथाङा बिराद क'अपारेट खालायबाय। लोगो IQACनि जा कर्डिनेटर बिथांमोनखौ लाबोबाय, ओमफ्राय इउनियन बडिनि जा जेनेरेल सेक्रेटारि जाहा नै माबा सोमखोर फंबायमोन थाबाय, इउनिट एबसुबो थाबाय, बिथांमोनखौ लानानै जोंनो मोनसे माने सिडिउलखौ बिथांमोना दिनैनि सिडिउलखौ होदो आरो। दिनैनि सिडिउलखौ जों होयोब्ला जों हेपि, थोजासे नांगौखिनि जेसेबां स्टुडेन्ट फैनांगौमोन जों मोननो हादो। आरो स्टुडेन्टफोरखौ थांखिनायनि गुबै माने थांखियानो जाहैबाय बैफोर स्टुडेन्टफोरखौ माने जोङो भलन्टियारिजम मोनसे बे माबाखौ जोङो क्रिएट खालायनो जोङो नाजागासिनो आरो। दा साबस्टेन्स एबिउस बा ड्राग्सनि खोथाफोरखौ जायफोर जेनेबा एज ग्रुपआ कलेजाव फैगासिनो बा सिनियर जुनियर कलेजाव थांगासिनो बिथांमोनानो मर भालनारेबल माने, आरो बिथांमोननियाव बिराद इनार्जि दङ, फिजिकेल इनार्जि आरो मेन्टेल इनार्जि। दा बिथांमोनखौ मेन्टेलि फिजिकेलि जों प्रिपेयार खालायना हरनाया जोंनि मोनसे दायित्व थाहैबाय। बिथांमोनखौ जोङो ट्रेन खालायदो
जे साबस्टेन्स एबिउसनि सायावथ' जों गोबां जों माने मेरिट डिमेरिट मा मा इम्पेक्ट दङ साइक'लजिकेल बा XYZ जेसेबां दङ बिदो सोमोन्दो गोनां बेखौथ' जों अरियेन्टेसन बा प्रेजेन्टेसन जों होखाबाय नाथाय बिदो लोगोसे जोंनि थांखिया बा आंनिबो थाफानाय मोनसे थांखियानो जाहैबाय आं जिहेतु बे हाबाफारियाव दायथ' मोननाय हिसाबै जे रिसर्स पार्सन आहाबो लकेल ओनसोलाव मोनसे दायथ' फैबाय नालाय बेखायनो जेसेबां स्टुडेन्टफोर फैदो जाय स्टुडेन्टफोरा एटलिस्ट दा माबा मोनसे मावनो हानाय बहुत फिजिकेलि मेन्टेलि बिथांमोननियाव गोहोआबो दोङो गोसोआबो दोङो स्पेसल'सो नांगौ बिथांमोननो इनकारेज नांगौ आरो एसेल' माने पिन्स होनांगौ पुश खालायनांगौ आरो दा आं ओरैबायदि आंबो पार्सनेल नाजाथाबदो आं बेखौनो बुंदो जे नोंथांमोना जिहेतु कलेजाव फैबाय थानाय गथ' स्कुलाव फैबाय थानाय गथ' नोंसोरनो सासे मा जानांगोन भलन्टियार जाहैनांगोन आरो मानि भलन्टियार समाजनि जायखिजाया जेंना जेंगोना जाय बुस्थुफोरखौ जोङो दिनै सावरायबाय आरो बिनि अनगायैबो गोबां जेंना जेंगोनाफोर थाहैगोन बै जेंना जेंगोनाफोरखौ जिहेतु जों कलेज गयिं बा स्कुल गयिं जों गथ'फोर नालाय जोङो बेखौ जों गावनो गाव एसे सेल्फ रिस्पेक्ट खालायनानै बा जों गावखौनो गाव जोङो साननानै जोङो जुदि गावनो थियारि जुदि जों जायोना जों अनेक खामानि जों मावनो हायो आरो दा बे बेसिसखौ जोङो होगासिनो आरो बेखौथ' जाया नङा बे ड्राग्सनि बा बेफोरबायदि जेंना जेंगोना गोदान बे माबा नंखाया जोंनिल' समाज नङा गासैबो समाजाव बे सोलिबाय थाखायो बा सोलिलांबाय थागोन आरो बेफोरखौ टेकल खालायनो आरो मावनोनोथ' जोबनो गैयै NGOबो दङ आरो NGOफोरखौ डाइरेक्टलि सरकारा इनभल्भबो खालायो फान्डिं हरो आरो बिथांमोनखौ ट्रेनबो खालायो बिथांमोननि खामानिखौ मनिटरिंबो खालायबाय थायो दा नैबे समाव माने फोजोबहैनो बा जोङो बेखौ रुट आउट खालायनो बा रोदा फुनाय बे बिराद गिदिर जाहा मोनसे सोंथि थाहैगोन आरो गावनो सायाव सोनारगोन आरो बियो जोंथ' मिथिजोबो ना बिनि मोजां गाज्रि इम्पेक्टफोरखौ दा आं सासे जेनेबा आं कनजुम खालायो बा आं जेनेबा रेगुलार ड्रांकार आं एलकहल कनजुम खालायो आंनो मिथिथारो बिनि इम्पेक्टआ मा दा खिन्थु आंखौ अनेक NGOआबो बुंफैदो अनेक लिडाराबो दल संगठनाबो आं बुंफैदो आं जुदि सोलायाबा बे आंनि सायाव सोनारगोन दा बाथ्राया जाहैबाय बेयाव दा नैबे गोदान जेनेबा इनिसियेटिभ जाय लन्च खालायदो जोंनि दानि BTC डिपार्टमेन्टनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिथांमोननि थांखिया खिन्थु ओरैबायदि जे माखासे जुदि सोलिबाय थानाय जेंना जेंगोनाखौ सरकारा डाइरेक्ट इनभल्भ जाखायोबा डाइरेक्ट सरकार हिसाबै आरो बांसिन इम्पेक्ट जायो नोंथांमोना बेखौबो नायबानो जाबाय जितिया जेनेबा कर'नाया 2 बोसोर कन्टिनिउ जाबाय अब्लासो जों मिथिदों ना बर' गथ'फ्राबो बा जोंनि बड'लेण्डआवबो बेसेबां ड्राग्स लायो आसाम एज ए होल ओरैबायदि ड्राग्स भेक्टिमाइज जाखाबाय एज ए स्टेट हिसाबै बिनि उनाव हेमन्त बिश्व शर्मानि मोनसे ओरैबायदि बिथाङा स्ट्रं लिडारशिप लादो बिथांनि पलिसिखौ नांनाय जायनो ड्राग्सखौ साप्लाइ खालायदो माफिया दोङो स्मागलार दोङो डाइरेक्ट इनकाउन्टार खालायदोंना खालायाखै दा आं खिन्थु इनकाउन्टारखौ आं इनकारेज खालायाबा रावबो खालाया आरो जाय हिउमेन राइटनि खोथाखौ लानानै बुङो रावबो बेखौ इनकारेज खालायनो हाया खिन्थु मानो थाखाय लानो गोनां जायखौ नों बेखौ साननानै नाय मोनसे बुस्थुआ जुदि मोनसे रेडिकेल स्टेटआव जुदि थांथारबायब्ला लिमिटनिफ्राय लिमिटखौ बारथारबायब्ला जोङो माबा मोनसे अख्रा जों जुदि इनिसियेटिभ लाफायाबा पलिसि लायाब्ला खिन्थु जों दबथायनो हानाय नङा आरो बे बुस्थुखौ मावनोब्ला सोरखौबा थार्ड पार्सनजों मावहोबा जानाय नङा आरो बेखौ डाइरेक्टलि गावनो सरकारा मावथारदो दा आन्डार दा लिडारशिप अफ चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा डाङरियानि बा बिथांनि लिडारशिपआ मोनसे इम्पेक्टखौथ' मोनसे सरसाखौथ' लाबोनो हादोंना आसामाव आरो बिथांनि बेबायदि स्टार्न लिडारशिपआवनो दिनै बड'लेण्डनि नैबे गोदान सरकाराबो इडुकेसन डिपार्टमेन्टनो ओरैबायदि दायित्व होदो आरो गावसोरनो इनभल्भ जानानै मावथारदों माने बहुद मोजां जादों नैबे हाबाफारिखौ लानानै मानो होनब्ला जोंनि बर' समाजाव ड्राग्स गान्जा बायदिसिना जानाया सानफ्रोमबो बांलांगासिनो हमनो थांदों बांलांनो हमगासिनो दं बेफोरखौ नुसेयावबो जुदि इनिसियेटिभ लायाब्ला माने समाजा गुबुंले जालांगोन आरो जाखांफुनाय लाइमोनफोरा माने गाज्रि जालांगोन फिउचाराव माने मोजां जानो हानाय नङा आरो बेनि थाखाय आं नैबे इनिसियेटिभखौ लानायनि थाखाय बिटिआर गभर्नमेन्टखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आसा खालामो बिथांमोना इयुन समहालागै बेफोरबायदि ड्राग्स जानाय गाज्रि हुदा एबा जायफोरा ड्राग्सनि फालांगिरि बायदिसिना मावो बिथांमोनखौ थाबैनो माने फोजोबस्रांगोन समाजखौ माने मोजां खालामगोन होननानै आं हास्थायो आरो